2024 मायथाइनि जोंनि ख्रिस्टियान समाजनि जा गेदेर सान बरदिन एबा जिसु ख्रिस्टनि जोनोम सान, बे जोनोम साना बर' हारिनि गेजेराव सान्थि लाबोनानै फैदों। बे जोनोम साननि गेजेरजों बेखौ फालिनायजों लोगोसे बर' फिसाफोरा दुलाराय मुलुग माहारियाव जेन मुलुगनि मानसिफोरनि गेजेराव जेन सिनायथि जानो हाथों, मुलुगनि दरबाराव गसंहैनो हाथों, इसोरा जोंखौ आशीर्बाद खालामथों। आं इसोरनि अबंलावरिनियाव आरज गाबबाय आरो नोंथांमोन साफ्रोमजोंबो लोगोसे दुलाराय बर' हारि आरो बिटिआर बासिनिसिम आंनि बेस्ट उइसेसखौ जासिनाय थाबाय। जिखुनु धोरोम सिबियारियानो धोरोमखौ दाहाल हिसाबै जेब्लायबो लानांगौ। गाव जेखि धोरोमावनो थायाथों मानो, मुङावल' धोरोम लानानै जुदि नास्तिक बायदि खामानि मावोब्ला बेखौ जोङो धोरोम लाग्रा होननानै बुङा। हिन्दुआनो जा, ख्रिस्टानानो जा, सतसंगियानो जा, ब्रह्मआनो जा बा कृष्ण गुरुआनो जा, धोरोमानो बे गोरबोनि मोनसे दाहाल आरो बेखौ जोङो मोजां गाज्रिखौ बिजिरनो हानायनि मोनसे मोन्थोर होननानै सानना लायो। गतिके ख्रिस्टमासखौबो ख्रिस्ट सिबियारि बिथांमोना बै जिसु ख्रिस्टखौ फोथायनाया जे जोंनि गोरबोनि मोनसे दाहाल, बे दाहाल हिसाबै लानांगोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जादों जोंनि बिमा बिफाफ्रा, जोंनि गार्जेनफ्रा, जोंनि फिसाफ्रा, जोंनि आंगोफ्रा धोरोमजों सोमोन्दो दङब्लाबो जोंनि गथ'फोरखौ दिनैसिम जों फेग्लुंग्रा ड्राग्स एडिक्सन जानायनिफ्राय जुवा मेला बायदिसिनानिफ्राय जोङो बख'नानै लाबोनो हायाखै। बेखौ मावनो थाखाय मोनफ्रोमबो ख्रिस्टियानल' नङा, मोनफ्रोमबो हारिनि मोनफ्रोमबो धोरोमनि मानसिफ्रानो बेयाव बाहागो लानांगोन। आं अन बिहाफ अफ दा गभर्नमेन्ट बेखौ साफ्रोम जानानै साफ्रोमबो खावलायनाय गाननाय जोमनायखौ लानानै फोरबोफोरखौ फालिनो गोसो जाया। धोरोम आरो कालचार, हारिमु, बेनि गेजेराव बिराद फारागथि दङ। जोंनि माखासे ब्लाइन्ड फेथ धोरोमखौ लानानै खाना जानाय मानसिफ्रा गावनि कालचारखौ बावगारग्रा दङ। बेखौ जोंहा सोलोंनो गोनां दङ। जोङो नंगौ गोबां मुलुगाव ख्रिस्टीय धर्मनि मानसियानो बांसिन, कृष्ण धर्मियानो। किन्तु गुबुन गुबुन हादोरनि गुबुन गुबुन मानसिफ्रा जुदियो बिथांमोना ख्रिस्टीय धोरोमखौ लादों, बिथांमोना गाव गावनि हारिमुखौ बावगाराखै। आरो जों सानो जोंनि बर' हारियाबो गावनि हारिमुखौ बावगारनाय नङा। जेखि धोरोमावनो थायाथों, आंनि आइनि गोदै राव, रैसुमै राव, आंनि आइनि समायना रमायना आसार खान्थि, आंनि आइनि बयनिख्रुइबो बाख्नायजाथाव सोमोनांथावसिन हारिमु आगर आखुजों बेरनाय, बेफोरखौ जोङो गोबाना लानाया जोंनि दायथ' आरो मावनांगौआ जोंनि दायथ'।